खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी। बरमा पेरालाइसिस लाइफ केयार सेन्टारा बाथि गायसनथाय सान फालिदों। बाक्सा जिल्ला बरमानि कलेज अडिटोरियाम हलाव बरमा पेरालाइसिस लाइफ केयार सेन्टारा दिनै बाथि गायसनथाय सान फालिदों। बे फालिथायनि गिबि हाबाफारि बायदियै आलारि बाथि सावजेनो मोनसे समनि एबसुनि आफादगिरि गंगाधर रामसियारिजों लोगोसे डक्टर रायदु ब्रह्म, दिननाथ रामसियारि, जिबिसर स्वर्गयारि बिथांमोना। बे हाबाफारियाव बाहागो लानानै गंगाधर रामसियारिया फोरमायोदि मिजिं ब्रह्मआ फिजियोथेरापिनि जोहै गोबां देहायारि नोरजिया बेरामि सुबुंफोरखौ फाहामथाय होनानै गोदान जिउ होदों। बेयो थारैनो बाखनायजाथाव हाबाफारि जादों। लोगोसे 2020 मायथाइयावनो गायसनजानाय बे फिजियोथेरापियाव दिनैसिम गोबां गुबुन गुबुन ओनसोलनि बेरामिफोरा फाहामथाय लानानै हामनाय बाथ्राखौ फोरमायो मिजिं ब्रह्मआ। दा 50 इयर एनिभार्सारि जों फालिदो बे PLC होननाय बे आंनो माने हेड अफ द PLC आं डक्टर मिजिं ब्रह्म कनसालटेन्ट फिजियोथेरापिस्ट बरमा बाक्सायाव। स' बेसिकलि बेयाव गासैबो डिसेबल पेशेन्टफोरा दं बहुतता जोंनि बर'निल' नङा जोंनि असमनिल' नङा गासैबो नर्थ इस्टनि पेशेन्ट जा सिक्किम जा दार्जिलिं जा अरुणाचल पेशेन्टफोर बे गासैबो आंनियाव फैजोबो माने बहुद रिकभारि मोनदों जोंनि पेशेन्टआव फैनानै। इ नङा कि माने जोंनि ट्रिटमेन्टआ बहुत गोबाव समनि थाखाय प्रलं ट्रिटमेन्ट जायो माने नट ए शर्ट टार्म बे थ' बे पेशेन्टआ बे मेन्टेलिटिदो फैयो कि जों हामनांगो थ' जों डाइरेक्टलि बुंनो हाया कि बे बेसे गोबाव लागोन थ' बे डिसेबल केसेस नालाय स' पेशेन्टफोरा फैनानै बहुत माने रिकभारि मोजां मोनगासिनो दं इयाव फैनानै स' माने आरो बिभिन गोजाननिफ्राय फैनानै आरो गोजोननाय मोनबाय कि 5 बोसोर जाबाय इमान माने फिसानिफ्राय स्टार्ट खालामनानै आरो पेशेन्टफोरा फिडबेकखौबो बहुत मोजां मोनदों। बहुत गथ'फोरा थाबायनो हाबाय आरो स्कुलफोरावबो थांबाय दङ जाय गथ'फोरा थाबायनो हायामोन दा गाव थाबायनानै स्कुलाव थांगासिनो दङ आरो गोजोननायबो मोनो पेशेन्टफोराबो पेशेन्ट बिमा पेरेन्टसफोराबो गोजोननाय मोनो कि गावनि गथ'फोरा जाय थाबायनो हायामोन 5 बोसोर 10 बोसोर दा थाबायगासिनो नियर एबाउट 5 बोसोराव आं बुंनो सानोबा 50-60 जन गथ'फोरा बहुत थाबायलांबाय हारसिंनो। अके स' जोंनियाव डिसेबल होननो गोनांबा उन्दै गथ' जाय माने प्रेगनेन्सिनिफ्राय माने डिलिभारि जानाय टाइमाव जाय माने गथ'फोरा ब्रेनाव अक्सिजेन मोनिया बेनो मेन कारन ICU एडमिट जाना थायो आर्लि स्टेजेसआव सोरनियाबा जन्डिस जानायनि उनाव पस्टनेटेल जन्डिस जानायनि उनाव सेरेब्रेल पाल्सि हाइपक्सिया इस्केमिक इन्जुरि हाइपक्सिक इस्केमिक एन्सेफेलोपेथी बेफोर मेडिकेल टार्म थायो हा स' बे केसेसआव माने गथ'फोरा माने जन्मनिफ्रायनो साइन सिम्पटम्स मोनलाङो कि 8-9 मान्थ पिरियडआवनो गथ'फोरा माने आथिंफोरा गोग्लैयो खरा खम्फा बायदि थाबायनो हाया जायो बेफोरबायदि प्रब्लेम बारा मोनो आरो क'क्राझाराव दोङो दा नेक्स्ट माने प्लेनिंआ जोंनिया क'क्राझाराव आरो बुंनो सानो कि आं खालि गथ'ल'नि होनदों गोदोरखौबो जों नायो स्ट्रक पेशेन्टफोरखौबो आरो जाय गथ'फोरा माने आरो गोदोरफोरा जाय स्पाइनाल कर्ड इन्जुरि पेशेन्ट जायो एक्सिडेन्टेल केसफोराव बेफोरावबो जों माने नायो आरो सानाय सुनावबो नायो सिं सानाय जिखुनु आर्थराइटिस जइन्ट पेइन माल्टिपल जइन्ट पेन्स बे गासैयावबो जोङो माने ट्रिटमेन्ट होनाय जायो आरो स' बेल' उन्दै गथ'ल' नङा गेदेरबो पेरालाइसिस स्ट्रक पेशेन्ट जानायावबो जोंनि फिजियोथेरापिया बहुत मोजां माने माबा दङ आरो मेनेजमेन्ट दङ केयार मेनेजमेन्ट। फिजियोथेरापियाव जोंनियाव जगाजग खालामनोबा जोंनियाव माबा दङ फेसबुकआव बे पेज दंखायो पेज माने कि आंनि नामावनो मिजिं ब्रह्म होननाय बेयाव ओरैनो 32+ फल'वार दंखायो आरो जोंनि माने बेयाव इनबक्सआव हरबानो आंनिया माने रिसेपसनाबो माने बेयाव पिकआप खालामखायो गासैबो एड्रेसफोरखौ बेयावनो होजोबनाय जायो। आङो फैनानै गोजोननाय मोन्दों मानो होनोब्ला आं ओरैनोबो गोजोनखादोंमोन मानो होनब्ला बरमायाव 5 बोसोरनि आगोलावबो बे माबेबा मोनसे समाव आङो लोगो मोन्दोंमोन डक्टर मिजिं ब्रह्मखौ बै समनिफ्रायनो आंजों बियो एसे जायखिजाया खोथाखौनो सोंलाय हलाय खालामबाय हायोमोन आरो दायो बे मिसन खाथि सेराव पेरालाइसिस केयारनि जाबो गावनि बिल्डिं मोनसे खालामनानै गुबुननि भारा लानानैबाबो खालामदों बेयाव मोजांसिन साबसिन हामसिन जादों आरो माखासे माने खुदियाफोरखौ बे जिबायदि गावनि थेरापिनि खामानिखौ मावो जोबोद गोजोननो मोन्दों माने बे जों संसाराव बे बुहुमाव जोंहा मेगन आथिं बौआ गोबाङानो थाजोबो इसोरा जोंखौ हरो नङा होमबा नाथाय गोबाङानो गथ'फ्रा ओरैबायदि अबस्थायाव माब्लाबा जोनोम जायो बिमा बिफाया जोबोद माने दुखुजों हांखुर जायो जायनि थाखाय बिसोरखौ आरोबाव फाहामनो थाखाय डाक्टरनि गोनांथि जायो फिजियोथेरापिस्ट गोनां जायो सोरबाबा खुगाजों बुंनो हाया बिनि थाखाय
फिजिअ माने स्पिच थेरापिस्ट नांगौ जायो आरो बेबायदि स्ट्रकआव गोलैबाबो नांगौ गथ' गथायल' नङा गोबाङानो स्ट्रक गोलैना पेरालाइसिस जानानै थायो दा बेबायदिखौ जोङो अभाब फिल खालामदोंमोन जोङो आंखाल मोनदोंमोन बर'मायाव आरो बे आंखालखौ जोंहा डक्टर मिजिं ब्रह्मआ बेखौ एसे सुस्रांनो हादों बे मिनिमाम लेभेलनि नाथाय गोबां बेखौ नुनानै बिमा बिफाफोराबो दिनै थुलुंगानाय मोन्दों जे आंनि गथ'खौबो डाक्टर सासे बानायनोबा फिजिअथेरापिस्ट खालामनो आं नाजागोन जोंनो गोबां नांगौ गोबां दिनै गोनांथि जानानै दङ आं दाबो अभाब नुदों फिजिअथेरापिस्ट बा स्पिच थेरापिस्ट बे राव रायलायनायनि जिथु माने स्पिच थेरापिस्ट डक्टर बहुद खम दङ गोबांखौ जोङो गोबां हस्पिटालाव थाङोब्ला नुयो जे आपनालोके स्पिच थेरापिस्ट बिसारो जों नागिरब्ला गुबुन गुबुन जायगायाव नुयोब्ला स्पिच थेरापिस्टनि थाखाय आंखाल मोनो बेखायनो जों बेबायदि खोथाफ्रावबो जोङो गुरुत्त' होनो गोनां जानानै दङ जायनि थाखाय आङो बे दिनैनि बे हाबाफारियाव फैनानै जोबोद मोजां मोनदों बेहाय जोंनि पेरेन्टसफोरा बिमा बिफाया नुजाफैदों गावनि गथ'फोरा आंथ' नुदोंमोन 6 मास सिगां सासे गथ'खौ आङो माने डक्टर मिजिं ब्रह्मआ बे थेरापि खालामबाय हादोंमोन बे गथ'आ दिनै खारथिंबायनो हादों आं नुनानै जोबोद गोजोननो मोन्दों बिसोरो आरोबाव जाहाथे बेबायदि मोजांसिन साबसिन हामसिन खालामलांनो हायो बेखौनो आं लुबैदों फैनानै मोजां मोनदों।